थांनाय जि 5 बोसोराव खुब नारा नाथा नाजादोंमोनब्लाबो बहुदखिनि मावनो गोनां खामानि NDFBनि सेंग्राफोरनि आसलथे बियो खुब माने थोजासे जायाखिसै आरो बेनिखायनो नैबे सरकाराव थानानै जोङो बेफोर खामानिफोरखौ जेन मावलांनो हायो। जि जेलाव थानाय माखासे NDFB दैदेनगिरि इनक्लुडिं रन्जन दैमारि बिथांखौ दरननायनि जि बाथ्रा आरो बेजों लोगोसे जाखिनि केसफोर बेफोरखौ उइथड्र खालामनायनि जि बाथ्रा आरो बेखौनो नोजोर होनानै बिथाङा खामानि मावलांगोननि जि मोनसे आसा होदों आरो बेखौनो जोंबो फोथायदों। आरो जों जिहेथु NDFB बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, जोंनि संग्राम, जोंनि दुखु दाहा, जोंनि नांनाय, जोंनि बावसोमनाय, बेफोर गासैबो बाथ्राखौ सोरबा सासे संग्राम हाथियार हमनानै संग्रामजों फैनाय बे मुरब्बियासो बुजिगोन। दा जोङो नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारि बिथाङाबो मोनसे समाव हाथियार दैनानै बेबो संग्राम खालामनायमोन। BLTनि बिथाङा सासे गोख्रों चेयारमेनमोन आरो बिनिखायनो बिथाङा जिहेथु हाथियारनि जि मोनसे संग्राम आरो बे संग्रामनि मुल्यखौ बिथाङा मोजांसिन आरो साबसिन बुजियो आरो बिनिखायनो जोंबो जिहेथु हाथियार हमनानै जि संग्राम खालामनाय आरो बिनिखायनो बै जि हाथियार हमनानै संग्रामनि बाथ्राखौ जाय मुल्यखौ बुजियो आरो बेजोंनो आखाइ हमलायलायनानै एखेलगे खामानि मावलांनांगौनि सार्थखौ सिगांग्रो दोननानै जोङो दिनै UPPLखौ गारनानै BPF दोलोआव जों दिनै जों जगदान खालामबाय। आচ্ছা, जिहेतु थांनाय 5 बोसोराव नोंथाङाबो सरकाराव दंमोन, बेयाव मा खमि थाबोदों जे नैबे जिथु NDFBनि केसजों लोगोसे माखासे हाबाफारिखौ मावफुंबोनो हायो? दा बेनो एक नाम्बारथ' जाहा रन्जन दैमारि सार बिथां आरो बिथांजों लोगोसे माखासे NIA आरो CBI केसाव जाय बिथांमोना कनभिक्टेड जानाय आरो बिथांमोनखौ दरननांगौनि जिथुनाखि खामानिफोर बेफोर थालांदों आरो बेबायदिनो उइड्रल अफ केसेसफ्राबो माने थाबोदों आरो बेबायदिनो रिहेबिलिटेसन्सफ्राबो माने थाबोदों। दा जाखिनि NDFB related जे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव थानाय BTR एकर्डनि आरो बेफोर दफाफोरखौनो जाहाथे जोङो सरकाराव थानानै जों मावलांनो हायो आरो बेखौनो जोङो नोजोर होदों। आरो बेनिखायनो थांनाय जि 5 बोसोराव खुब नारा नाथा नाजादोंमोनब्लाबो बहुदखिनि मावनो गोनां खामानि NDFBनि सेंग्राफोरनि आसलथे बियो खुब माने थोजासे जायाखिसै आरो बेनिखायनो नैबे सरकाराव थानानै जोङो बेफोर खामानिफोरखौ जेन मावलांनो हायो। हाग्रामानिसिम फोथायनाय दङ? फोथायनाय मोनसे लाखिनानै।